वंदे भारत एक्सप्रेस सफैबाय गुवाहाटी थांनो नागिरदों गुवाहाटी दिनैसो फार्स्ट गाखोनो मोनसै दराबो अट'मेटिक जाबाय जेनेबा थिगैनो दं एर'प्लेन बायदिसो मोनबाय इन्डिग' एयारलाइन्स नाथाय सिटफ्रा बिदिनो स्पाइसेट लानाय नायदोंलै दिनै फार्स्ट टाइमखाय बे बुमै दे सराइघाट फैयोलै बारा इडिट खालामफेराखैना भइस कभारखौबो होनो रोङालै बरिया साफायै लाखिबाय थाबाथ' बेफोरबायदि चाय बरिया गोदैबो गैया गोबाबबो गैयासो मोनहैदों लास्टआव साइज नुलायथारनाया दैयानो बांद्राय होलांदों खालारफ्रा मिथिया थेवबो लोंबाय आरो अरेन्ज फ्लेभार ना मा फ्लेभार मोनथाय बावलायलांबायलै वाशरुमा थिगैनो दं साफा पाब्लिकफ्रा साफायै लाखिनो रोंबाथ' बिराद मोजां जाबाय गोदानावल' दा ओंखारजेननाय नालाय एसे बेजों थांनांगौ नों खस्थ' गैयाना जेबो खस्थ' गैया नोङो